दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबि प्रग्रेसिभ लोगोसेयैनो एनडिबि आरडि आरो एनडिबि एस आरो इउबिपिअ बे मोनबा आफादनि जिखिनि दैदेनगिरिफोर दङ सा 12 मोनसे डेलिगेसन टीमा गाबोन गोदान दिल्लीयाव 4 बाजियाव नर्थ ब्लकनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि बे अफिसाव BTR सुक्तिनि गासै दफाफोरखौ लानानै नर्थ इस्टनि डिभिजननि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयल आरो लोगोसे एडभाइजार टु नर्थ इस्ट एके मिश्र बिथाङा इन्टारल'किटरबो NACN आरो आल्फानि बिथांजों जोंहा स्पेशल मोनसे टक दङ आरो बे जाहैबाय जे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे BTR बर' गोजोन गोरोबथा जादोंमोन बे गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव आरो एनडिबि रिलेटेड जिखिनि दाबो पेन्डिं जानानै दङ केसनि बाथ्रायानो होन मार्टियार फेमिलिनो एक्सग्रेसिया होनायनि बाथ्रा जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ बायजोआव लाबोनायनि बाथ्रा आरो लोगोसे रिक्रुटमेन्ट बर' युथनि बेजों लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसन आरो गुबुन गुबुन जिखिनि इस्युसफोर दङ बे इस्युसफोरखौ लानानै जोङो गाबोन सावरायगोन मिजिंथिदों गाबोननि सावरायनाया खोब फ्रुटफुल जागोन खारन 2.5 बोसोर जाबाय सुक्ति जानाया 2.5 बोसोरनि उनाव बे गिबि खेबनि थाखाय जोङो मोनसे जइन्ट इनिशिएटिभआव गासै सिगनेटरि अर्गानाइजेसनफोरखौ लाफानानै जों जयै सावरायगोन आरो बेयाव जोङो खोब माने आसाबादि जों मोजां फिथाइ मोननो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। सावरायनायाव सोर सोर बाहागो लानानै सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंजों लोगोसे जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो सासे लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी एनडिबि प्रग्रेसिभनि मोनसे समनि आर्मि चिफ सिला आरो लोगो भाइस प्रेसिडेन्ट बिजायख्लं आरो लोगोसेनो एनडिबि आरडिनिफ्राय बिथांमोननि बारग' गाहाय नेहाथारि बि अनजालु आरो दानसोरां लोगोसेनो रिमोनलां बिथांमोना 3 बाहागो लागोन आरो एनडिबि एसनिफ्राय फेरेंगा माने रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन लोगोसेनो इउबिपिअनि 2 आफादगिरि मनरन्जन बसुमतारी गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म जों गासैबो सिगनेटरि अर्गानाइजेसननि टीमा जोङो हम मिनिस्ट्रिनि अफिसियेलफोरजों गुवारै आरो गोथौयै सावरायगोन आरो उइदिन माने टाइम फ्रेमनि गेजेराव जाहाथे लेटार इन स्पिरिट बर' गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरा जाहाथे मावफुंजायो बे बाथ्राखौनो लानानै जों इनसिस्ट खालामगोन आरो बेयाव गुबै बाथ्राया बेनो जे बाउन्डारि एक्सटेनसन जानांगौ कार्बि आंलंनि एसटि प्लेननि इस्युखौ गोख्रैनो मावफुंनानै होनांगौ आर्टिकेल 280 डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्रा दङमोन बेजों लोगोसे फरेस्ट राइट एक्टआव हा लेन्ड पाट्टा होनाय लोगोसेयैनो बेयाव एनडिबिनि जिखिनि दङ गासै जिखिनि भुटानावबो दाबो दङ होननानै जों मिथियो जेलावबो दङ आरो बिथांमोननि जिखिनि केसनि बाथ्रा बे गासै जोङो इन डिटेल जोङो रायलायगोन आरो जोङो हपफुल जे मोजां फिथाइ जोङो मोननो हागोन। गोजोन्थों। सुक्तिनि जि मावफुंनांगौ जि दफाफोर स्पिरिटआ एसे डिले जादों होननानै गोबां मानसिफ्रा बुंगासिनो दङ बेयाव एबसुआ जि गोख्रों भाबै जि सुक्तियावहा बिफाव लानाय हिसाबै नोंथांमोना माबायदि स्पिड सुक्तिनि दफाखौ मावफुंनायाव मा गुरुत्त होगोन सावरायनायावहाय सुक्ति जाखांनायनि उनाव बयबो मोनसे आसा थायो जे सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजायोबासो जोङो सुक्तियाव लिरजानाय बा गोलाव सम सहिद आरो संग्रामनि बिनिमयाव मोननाय दफाफोरनि थारैनो बे दफाफोरजों जौगानाय आरो जोंनि अधिकारफ्रा माने बांगोन जिहेतु BTR सुक्तिया BTC सुक्तिखौनो बिथा खालामनानै 6 सिडुलखौ बिथा खालामनानै मर माने एरिया एक्सटेनसन आरो मर पावार एनहेन्समेन्ट बेयाव क्लियारलि लिरनाय दङ दा बेखायनो बे दफाफोरखौ खम समनि गेजेराव मावफुंनो हायोब्ला जोङो बांसिन गोहो आरो जोंनि एरियाखौ जों बारायनानै जों खुंथायनि गोहोखौ मोनगोन दा बेयाव रायजोफोरनि एक्सपेक्टेशना बेनो जे गोख्रैनो दफाफोरा मावफुंजानांगौ गोबां समाव जोङो सुक्ति जाखांनायनि उनाव नुदों नर्थ इस्टआव बा गुबुन गुबुन जायगायाव
जे सुक्तिनि दफाफोरा गोलाव समसिम मावजाया बा मावनायाव बिराद सरकारा लेहेम खालामो दा बे बाथ्राफोरखौ नोजोर होनानै जोंनिफ्राय स्पेसियेलि जोङो सरकारखौ बेखौनो नारसिनदों खावलायदों जोङो दाबि होबाय थादों आरो जों बे गोबां समाव जों लोगो हमनानै सावरायदों जे BTR बा बर' गोजोन गोरोबथानि जे माने सुक्तिनि दफा बेयो गोख्रैनो मावफुंजानांगौ आरो मावफुंजानांगौनि थाखाय सरकारा खोब स्पिडै खामानि मावनांगोन जिहेतु अमित शाह बिथाङा 2024 बिनि सिगां मोनसे टाइमलाइन मोनसे कमिटमेन्ट होदों आरो बे कमिटमेन्ट मथे बे दफानि गासैबो जिखिनि लिरनाय दङ बे आखरे आखरे मावफुंजानांगोन अकल खोथाखौल' बुंबा जानाय नङा बेखौ मावफुंनायाव पलिटिकेलि बांसिन बेखौ माने विलिंनेसा थानांगोन बा बिथांमोननि पलिटिकेल विलआ थानांगोन अफिसारफोरा पलिटिकेलि जिखिनि डिसिसन जाया मानो जिखिनि इन्सट्राक्सन कामान्ड थाङा मानो बिथांमोना मावगोन दा अफिसियेल लेभेलाव जिखिनि मावनो गोनां दङ जोङो बेखौ कोअर्डिनेसन खालामनांगौ रायलायनांगौ फल'आप खालामनांगौ बे खालामगासिनो दङ किन्तु पलिटिकेल लेभेलाव पलिटिकेल विलखौ बांसिनै जोंनो प्रयोजन दङ होननानै जों फिल खालामदों बेखायनो भारत सरकार आसाम सरकार गासैबो लेभेलनि जिखिनि रल आरो रेसपन्सिबिलिटि बिथांमोना मावफुंनांगौ आरो मुभमेन्ट सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै गिबि खेबनि थाखाय गाबोनो जोङो जयैनो माने एट वान टेबोल जों मोनसे टेबोलावनो जों ज' जिरायगोन आरो बे बांसिन फ्रुइटफुल जागोन होननानै जोंहा आसा दङ गोजोन्थों गाबोन 9 आगस्ट बन श'आ दिल्लीनि जन्तर मन्तराव धरनानि हाबाफारि लादों आलादा बड'लेण्ड रायजोनि मुङाव दा नोंथांमोननि जे सावरायनो गोनां बेयाव माबा मोनसे गोहोम गोलैगोन नामा बेखौ आङो बेबायदि गोहोम गोलैगोन होननानै साना सोरबाया गोदानै आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनो ओंखारदों आंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोथौयैनो गुवारैनो जोङो बुजियो जे सोमावसारनायनि उनाव मोनसे सुक्ति जाबाय खेबसे नङा खेबथाम जों सुक्ति खालामबाय BSc सुक्तिनि उनाव इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावदों BSc सुक्तिया जोंनि थाखाय माने थोजासे नङा बेखौ डिनाउन्स खालामनाय जादों स्वयं बेयाव सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि गावनो सिगनेटरि बिनि उनाव BTC सुक्ति जाबाय सुक्ति मावफुंनायनि थाखाय हाग्रामा महिलारिया बै समाव सरकाराव थानानै हाबा मावदों किन्तु गोलाव सम नांदों 17 बोसोर बिथाङा सरकार सालायदों 17 बोसोराव बिथाङा माखासे दफाफोरखौ मावफुंनो हादों आरो बिनिनो माखासेया आद्रा थादों आरो बेयाव एबसुनिफ्रायबो स्ट्रंलि दाबि दङमोन जे सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजानांगौ दा बिनि उनाव BTR गोजोन गोरोबथा जाबाय आरो बे गोजोन गोरोबथानि उनाव जिखिनि दफा बे दफा मावफुंनायनि थाखाय प्रमद बर' गोबिन्द बसुमतारी बिथांमोना खोब आन्तरिकतायै खामानि मावबाय थादों सरकाराव थानानै जिहेतु सरकारनि दफा मावफुंनो थाखायनो रायजो राजाया बिथांमोनखौ मेन्डेट होदोंमोन आरो एबसु आरो गुबुन गुबुन मुभमेन्ट अर्गेनाइजेसन सिगनेटरि अर्गेनाइजेसना सरकारखौ जों प्रेसार होबाय थादों दा बड'लेण्डनि जि माने बाथ्रा बड'लेण्डआथ' दिनै नङा गाबोन जागोन आरो बिनि थाखाय जोङो हाबा मावलांबावनांगोन किन्तु दिनैनि टप प्रायरिटिया जाबाय जे एकर्ड मोनसे जाबाय एकर्डनि दफाफोरखौ जों मावफुंनानै लानांगौ आरो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनानै लायोब्ला जोंनि मेक्सिमाम खामानिया गोरलै जागोन आरो सोमावसारनायाथ' एनि टाइम जानो हायो गुबुन गुबुन आफादाबो सोमावसारनो हायो बेयाव आंहा बुंनो गोनां गैया किन्तु बाथ्राया जाहैबाय जे अकल आबेगिक भाबै सोमावसारनायखौल' लाङाबासिनो अकल आबेगिक भाबै मानसिफोरखौ सोमावसारनायखौ मटिभेटल' खालामनानै जुदि नोंहा पलिटिकेल लेभेलाव नोंनि गासैबो जुदि सोमावसारनायनि रड मेप प्रक्रिया जुदि फुल प्रुफ नङाब्ला नोङो डिटारमाइन नङाब्ला नोङो एट एनि कस्ट एट एनि लेभेलसिम थांनायनि जुदि नोंहा माने परिकल्पना गैयाब्ला बेबायदि सोमावसारनाया मालाबा आसखान्दाबो जानो हायो आरो सी एन्ड वेट जोङो नुगोन जे बेसेबां सास्टेनेबिलिटि जायो किन्तु उद्देश्य बिहाइन्ड द स्क्रिन जुदि बेयाव पलिटिकेल एजेन्डा दङब्ला बेयाव जुदि सोरनिबा पार्सनेल माने हारभेस्टनि बा पार्सनेल लाभालाभनि बाथ्रा दङब्ला सोरबा हानजानिल' जुदि पार्सनेल इन्ट्रेस्टनि बाथ्रा दङब्ला बे मुभमेन्टआथ' सास्टेन जानाय नङा रायजो राजाखौ मुभमेन्टनि नामाव गथा खालामनानै मोनसे समाव बे मुभमेन्टआ माने आसखान्दा जाहैगोन आरो बे मुभमेन्टजों बड'लेण्ड मोननायाथ' माने मोननायसिमथ' बहुद गोलाव लामा दङ किन्तु बे मुभमेन्टजों बर'फोरा बेसेबां लाब जागोन बेबो साननो गोनां किन्तु उद्देश्यआ जुदि बिहाइन्ड द स्क्रिन बिनि जि मुल मटिभ बेयाव जुदि पार्सनेल आरो सोरनिबा पलिटिकेल लाभालाभनि जुदि बाथ्रा दङब्ला बेयाव बर' जातिया गाब्रगोनसो आरो बेखौ लानानै बयबो साननांगौ आरो सोमावसारनाया ओरैनो जाया सोमावसारनायनि थाखाय बहुद खामानि मावनो गोनां थायो आरो बिनि उनावसो नोङो फुल प्रुफ मुभमेन्टनि गासैबो परिकल्पनाखौ खालामना लानांगौ गोजोन्थों